खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय माने आंनिनो सानै साबस्क्राइबारा माने मोनसे भिडिअखौनो सानैबो एखे कमेन्ट खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लाफिननाय जादों माने आङो मोनसे भिडिअ होदोंमोन माने नैबे 36/32 हाउस प्लान नक्सानि मोनसे भिडिअ होदोंमोन माने न'खौ लुफुंनायालागि माने कमप्लिट दिहुननायालागि बेसेबां खरसा थांगोन होनना सानैबो एखे कमेन्ट खालामदों बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाफिननाय जादों भिडिअआ एसे गोलाव जानो हागोन नोंथांमोना जोबजासे नायो अब्लासो बुजि मोनगोन मानो होनबा बेयाव A to Z टन हिसाब खालामनानै आं देखायगोन जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव सहैग्रोयो जागौ नायदोनि फै दानिया नायदो लोगोफोर नक्साया बेनोमोन आरो 36/32 हाउस प्लानमोन माने आसाम टाइप बम्बे टाइप लकेल टाइप जियानो बुं माने गंसे न' लुनोबा माने नक्साखौ लाग्रोनांगौ जायो नक्साखौ लाखांनानै बे नक्साया बेसेबां गिदिर माने बेसेबां एरिया बेसेबां गुवार बेखौ सुनानै दिहुनग्रोनांगौ जायो बिनिफ्रायसो माने एरियाखौ दिहुनखांनानै बेसेबां इटा जागोन बेखौ दिहुननांगौ जायो दा आं इयाव नै साइडआव लिरना लाखाजोबदो इयाव एरिया बेसेबां गिदिर ओमफ्राय बेसेबां इटा जागोन बेखौ लिरना लाखाजोबदो दा नक्साया बेनोमोन नालाय बेयाव नाम्बार होना लादों आङो जेन माने 1 नाम्बारनि वाल इयो 1 नाम्बार 2 नाम्बार बिदिनो 3 नाम्बार लिरना लादो इयाव दा 1 नाम्बाराव माने 1 नाम्बारनि वालाव खैथा इटा जागोन इयाव लिरना लादो आरो इयाव 1 नाम्बार नायो नै 1 नाम्बारनि इटा इयो माने गोलावा 36 मोन नालाय 36 ओमफ्राय गोजौआ जाबाय 13 फुट जेन माने सेथ्लानिफ्राय बिथा लेभेलालागि 3 फुट ओमफ्राय बिथा लेभेलनिफ्राय टप लिंटारालागि गोजौआलासि माने 10 फुट माने 13 फुट जाहैबाय 1 नाम्बारनि वाल दे 1 नाम्बारनि ओरै गिदिंनाय 1 नाम्बारनि 36/13 468 बेनिफ्राय 1 स्कुवेर फिटआव इटाया थब्रै जायो नालाय थब्रै इटादो सानजाबैबाय 1872 माने 1872 नै होयो ना दैयाव 1आव नै 1872 इटा जागोन आरो माने खावसेयाव 36/13 1872 दो इफोरबायदि इखिजाबो माबा नालाय 36/13 इगालखि 36/13 ओमफ्राय 36/13 1872 जायो नालाय इयाव आर 2 सानजाबना बेयाव 37 44 ता इटा जागोन आरो 3744 ता इटा जागोन आरो जेनेबा नै इगाल आरो नै इगालाव दा 1 नाम्बारनि थांबाय दानिया मा दङ 2 नाम्बारनि नै 2 नाम्बारा माने गेजेरनानै इबो 2 इखिजाब 2 नै 2 नाम्बारा मा लिदियाव नै माने मोनसेयाव दाजाबखाबाय जेन माने बिथा लेभेलनिफ्राय टप लिंटारालागि 10 फुट नालाय ओमफ्राय इनियाबो 10 इनियाबो 10 20 लाखाबाय इयाव 20 ओमफ्राय गोलावा 36 आनो मोननैखौ लाखाबाय दा 20 दो 36 दो सानजाबनानै 120 ओंखारहैबाय आरो इयाव 120 ओंखारहैबाय इजा इनिफ्राय 60 माने 720 ता इटा 720 स्कुवेर फिट जाबाय आरो इयाव 720 स्कुवेर फिटआव 1 स्कुवेर फिटआव थब्रै करे माने 2880 ता इटा जाबाय आरो इयाव 2 नाम्बारावबो 1 नाम्बाराव 3744 2 नाम्बाराव 2880 ता दानिया मा दङ 3 नाम्बार नै 3 नाम्बार साइडनिया बेबो 3 नाम्बार नैबो 3 नाम्बार 3 नाम्बाराव मा लिरदों नैयाव नै 3 नाम्बाराव माने मा 64/13 माने मोननैखौ खनसेनो लाखाबाय इयाव 32 दो 32 64 जायो नालाय ओमफ्राय गोजौआवथ' 13खा 64/13 सानजाबना मा मोनखो इयाव नै 832 ता मोनबाय आरो 832 फुट मोननैदो ओमफ्राय 1 स्कुवेर फिटआव थब्रै जायो नालाय थब्रैदो सानजाबना होबाय 3328 ता इटा जाबाय आरो 3 नाम्बाराव दा 4 नाम्बाराव बिदिनो दोङो 4 नाम्बारखौ बिदिनो लाखादो नै 4 नाम्बार नै 4 नाम्बारनि गेजेरनिया इखौ मा खालामनानै 64 32 64 जाबाय गोजौआ 10 नालाय 10 दो 64 दो सानजाबनानै मा मोनखो 640 ता माने 640 फुट मोनबाय आरो 640 स्कुवेर फिट ओमफ्राय 1 स्कुवेर फिटआव थब्रै जायो नालाय थब्रैदो सानजाबना होबाय 2560 ता इटा मोनबाय आरो इयाव इटाया दै इटानि हिसाबखौसो होग्रोदों आङो बालानि अन्थाइनि रडनि सिमेन्टनि काटनि आरो दंबावो इखौ दा उनाव नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जुदि 5 नाम्बार दङ मा 5 नाम्बारा मा जायो नै मुदा नै इजिं मुदा खाथिनांगौ जायो नालाय मुदाया मा गोजौखौ मा लादो 7 फुट जेनेबा एरियाखौ लानानैसो गोजौखौ लानाय जायो 32 फुटआव माने गोजौ 7 फुट लाखानांगोन 7 दो 32 दो सानजाबना होबा मा जायो 224 माने 224 जायो आरो 224 जायो ओमफ्राय इयो बुस्थुआ ट्रेंगोलसो नालाय इखौ रानना होफिननांगो गोलावदो गोजौदो सानजाबनानै जि मोनो बेखौ 2 नो रानना होनांगोन इयाव 224 खौ 2 नो रानना होबाय 112 स्कुवेर फिट जाबाय आरो 112 स्कुवेर फिटआव
मा होनदो 1 स्कुवेर फिट थब्रै जायोबा थब्रै दसेयाव बारदो सानजाबनाबा मा मोनो इखो 440 इटा मोनो आरो इगालखेब 448 इगालखेब 448 नालाय इदो दाजाबना मा मोनखो 896 मोनबाय आरो 896 2560 3328 इयाव मा होनदो 2880 ओमफ्राय 3744 इखिनिखौ दाजाबजोबनानै नैजां हिसाब खालामना दोनदों इयाव नायनो हागोन नोंथांमोना इटानि हिसाबखौ मोनबाय दानिया इयाव मा लिरना दोनदों आङो नै इयाव इखिनि लिरदों 32 by 36 आसाम टाइप हाउस कन्स्ट्राक्सन मेटेरियेल कस्ट माने 32 by 36 टटेल सानजाबोबा 1152 जायो आरो माने 1152 स्कुवेर फिट जायो टटेल दा बिखौ बियाव बेसेबां नांगोन इटाखौ जों मोनबाय वालखौ सानजाबनानै जेनेबा वालनि एरियाखौ सानजाबनानै इटाखौ मोनबाय इनिफ्राय इयाव लिरदों नै इटा बाला अन्थाइ सिमेन्ट लहा दरजा थिं लेबारनि खरसा इन्जिनियारनि खरसा दा गासैखौबो इयाव मोनजोबगोन आरो माने टटेल स्कुवेर फिटआ मामोन 1152 माने 1 स्कुवेर फिटआव बेसेबां जायो बेफोरबायदिनो गासैबो दिहुनजोबनो हागोन आरो माने पार 1 स्कुवेर फिटआव बेसेबां जायो बिनि हिसाबैसो दिहुनलांजोबो गासैखौबो सुनानै दिहुनजोबनो हाया नालाय दा इटाखौ आं नोंथांमोननो सुनायनि हिसाब खालामना दिहुनना खिन्थिबाय दा इयाव हिसाबखौ नायदो नै सिरियेल नाम्बार लिरना लादों आङो माने सिनायनो हानाय बायदि मेटेरियेल माने मुवा बेसाद कस्ट माने बेसेबां नांगौ नै क्वालिटिबो खैथा होनांगौ बेसेबां नांगौ ओमफ्राय रेट माने दाम ओमफ्राय एमाउन्ट बेसेन बेसेबां जाखो जेनेबा फार्स्टआव मा दोङो ब्रिक इटा माने जोंनि आसाम टाइप न' लुयोबा बेफोरबायदि नक्साखौ बानायनायनि उनाव फार्स्टआव इटानि हिसाबखौ नांगौ जायो इटानिखौ हिसाब लानानैसो जेनेबा 10,000 इटायाव बेसेबां सिमेन्ट जागोन बेसेबां बाला जागोन प्लास्टाराव बेसेबां थांगोन थालायाव बेसेबां थाङो इफोरनि हिसाबै दिहुनजोबनाय जायो दा नक्साखौ लाखांनायनि उनाव इटाखौ गायो बिनि थाखायनो इयाव फार्स्ट नाम्बाराव मा लिरदो इटाखौ लिरदो आरो ब्रिक इटा माने मेटेरियेलाव मुवा बेसादाव इटा जाबाय से नाम्बाराव आसाम टाइप न'आव बांसिन इटायानो बांसिन जायो बेनि थाखायनो इटाखौनो फार्स्टआव लिरग्रोबाय आङो बेनिफ्राय मा दैयाव 12 नं किउब स्कुवेर फिट माने 1 स्कुवेर किउब फिटआव माने 1 स्कुवेर किउब फिटआव 12 इटा जायो माने 1 स्कुवेर फिटआव थब्रै जायोबा मोनथामाव किउब माने तिनि मोनथामाव 4 3 12 जायो 1 किउब स्कुवेर फिटआव 12 इटा जायो होमबानिया बेसेबांमोन टटेल नैखौ नाहरदो 1152 मोन 1152 दो सानजाबनानै नैखौ मोनबाय 13,824 इटा जागोन आरो इयाव 13,824 इटा जागोन ओमफ्राय बिनि दामखौ दैयाव 12 माने जागा लाना जागा जायो बेफोर दामा जोंनि साइडआव 12 खाय 12 होना होबाय ओमफ्राय 13,824 12 दो सानजाबनाबानो 1,65,880 दं ओंखारबाय आरो इयाव दा इटानि दामा इयो इटानि दामा जुदि 12नि बारा बा बारा ओंखारहैगोन खमबा खम ओंखारहैगोन इयो जागा लाना जागासो सोनारो दामा ओमफ्राय नै नाम्बाराव मा दङ सेन्ट माने बालाया मा जागोन दे 1.10 पार किउब स्कुवेर फिट जागोन आरो माने 1 स्कुवेर फिट किउबाव माने 1.10 जागोन आरो इयाव 10 जागोन ओमफ्राय इदो मा होनदो माने इखौ डाइरेक्ट माबायाव लांदां सेमाव लाना थांदो इखौ सेमाव माने सेमाव 1152 स्कुवेर फिटआव बालाया जागोन 35 सेम 882 आरो माने 35 सेमनि बारा जागोन इयाव 35 सेमनि बारा जादो ओमफ्राय एक सेमाव 850 करि हमबा माने 30,500 खौनो 30,500 जाहैगोन आरो थाइसेल'सो खम जादों इयाव माने बालानि दामा बेनो जागा लाना जागा सोनारो इयो खमबा खम जागोन बाराबा बारा जाहैगोन दा इयाव जोंनि एरियायाव जि सोलिदो इखौनो होबाय सेमाव 850 नालाय 850 हमना होबाय 35 सेमखौ बेनिफ्राय दानिया मा दङ 3 नाम्बाराव ग्रेभेल माने अन्थाइया पार स्कुवेर किउब फिटआव मा जागोन 0.8 जागोन आरो होमबानिया 0. पार स्कुवेर किउब फिट जायोब्ला इयाव मा होनदो 1152 स्कुवेर फिटआव मा 26 सेम जागोन आरो 26 सेम माने 26 बालाया 35 सेममोन इयो 26 अन्थाइया थालाय होबा अन्थाइया बारा जायो खिन्थु इयाव 35 सेमनिया जाबाय बालाया इटायाव गाथिनाय प्लास्टाराव होनाय थालायाव होनाय गासैखौबो लानासो 35 सेम जायो बेनि थाखाय अन्थाइया इयाव खम ओंखारबाय आरो अन्थाइखौ जोंनो थालाया लिंटार पस्टफोरावल'सो नांगोन नालाय ओंखायनो खम जाहैबाय फ्ल'रावबो नांगौ बेनि थाखाय खम जाहैबाय 26 सेम माने एक सेमाव 1500 जायोबा 26 सेमाव 39,000 जाहैगोन आरो इयाव
दा अन्थाइया थांबाय बेबो जागा लाना जागा दामनि सायाव सोनारगोन 1500नि बारा जाबाय एखमबा खम जाहैबाय ओमफ्राय 4 नाम्बाराव मा दं सिमेन्टआ पार स्कुवेर किउब फिटआव मा जायो 0.23 जायो आरो माने 0.23 पार स्कुवेर किउब फिटआव होमबानिया मा जाहैगोन 0.23 दो डाबल 152 सानजाबना बानो जाहैगोन बेसेबां बेग जायो 265 बेग जागोन आरो इयाव माने 265 बेगजों माने बे नक्सानि न'आ कमप्लिट ओंखारगोन आरो इयाव मामोन सिमेन्टआ थांबाय 265 बेग ओमफ्राय दामा 450 माने 450 बेबो जागा लाना जागा सिमेन्ट लाना सिमेन्ट दामाबो खमनिबो दोङो बारानिबो दोङो 450खौ होनानै ओंखारदो 1,18,800 ओंखारदों आरो 450नि बारा ओंखारबाय एखमबा खम ओंखारबाय जागा लाना जागा सिमेन्ट लाना सिमेन्ट दामा जायो दानिया मा दङ इयाव स्टिल माने लहाया मा जागोन मामोन 1 केजि पार स्कुवेर फिट जागोन आरो किउब फिट नङा दे स्कुवेर फिटसो किउब फिटआ जाबाय स्कुवेर फिट मोनथामनि जायो हा बेयो जाबाय मा जाखो केजि स्कुवेर फिटआव 1 स्कुवेर फिटआव 1 केजि जागोन आरो माने ओमफ्राय मा जागोन टटेल बेसेबांमोन डाबल 152 मोन ओमफ्राय इयाव 1 केजि डाबल 152 डाबल 152 केजियानो जागोन माने केजि 64 हरे मा जाहैगोन 73,728 जाहैगोन आरो दामा माने इयो कुइन्टेलाव लांबा मा जाहैगोन 100 कुइन्टेल जायो नालाय 1152 माने 11.5 कुइन्टेल जाहैगोन आरो इयो 11.5 कुइन्टेल माने 11.5 कुइन्टेल जागोन बे नक्सानि न'आव दानिया मा दङ दरजा आरो खिरखियाव मा दङ डाइरेक्ट दैयाव डाबल 152 स्कुवेर फिट खालामो टटेला डाबल 152 स्कुवेर फिटआव माने पार स्कुवेर फिटआव मा जागोन 130 गवर पाट्टा आरो पार स्कुवेर फिट 130 होमबा मा जाहैगोन 1,49,760 माने दरजा खिरखि दरजानि फलि खिरखिनि फलि दरजानि ग्लास गासैखौबो लानानै आरो माने 130 पार स्कुवेर फिट बेसेबां ओंखारहैदोंमोन 1,49,760 दरजा खिरखियाव आरो गासैखौबो लानानै ओमफ्राय दानिया मा दं थिं माने थिङा मुदासो जायो नालाय जेनेबा दय नैयाव मुदानि हिसाब दंमोन जेनेबा नैफोरबायदि मुदा जायो नालाय इयाव मुदा जायो नालाय माने इ गालाव 20 फुट ना नै इ गालाव 20 फुट नै जाबो 20 फुट जाहैगोन आरो इजाबो 20 फुट इजाबो 20 फुट 40 फुट 40 दो ओरैया 36 मोन नालाय 36 थाबाय इखिबो 2 थाबा 4 36 40 साना माबानांगोन इयाव हिसाब खालामहैनांगोन माने इयाव थिंपाताव बेसेबां ओंखारहैदो टटेल बेसेबां ओंखारहैयो 5,600 स्कुवेर फिट नांगोन आरो इयाव थिंपातखौ 5,600 स्कुवेर फिट दा बे नक्सानि न'आव मिलायगोन आरो थिंपाता 5,600 स्कुवेर फिट थिंपाता बे नक्सायाव मिलायगोन आरो मिलायगोन माने नांगोन अब्लासो मिलायगोन होमबानिया मा जाहैगोन इयाव 5,600 स्कुवेर फिट इयावबो इखौनो होबाय कस्टआवबो 5,600 स्कुवेर फिट ओमफ्राय पार स्कुवेर फिट माने 1 स्कुवेर फिटआव 32 बा 5,600 स्कुवेर फिटआव 1,79,200 जाहैगोन इयाव माने इबो एमएमनि लोगोआव बाथ्रा इयो जेनेबा बेसेबां एमएम होगोन थिंपातावथ' एमएम थायो नालाय इयाव लिरनायनि मायाव 45 50 एमएमबो थागोन 45 एमएमबो थागोन माखौ होयो 45 थागोन 40बो थागोन नोंनि गोसो दाम इनि सायाव दामा जागोन दा इयाव 45नि दा इयाव 50नि नङा 45नि 32 पार स्कुवेर फिट 32 लागोन 45 एमएमनिया माने मा जाहैगोन 5,600 स्कुवेर फिटआव 1,79,200 जाहैगोन आरो ओमफ्राय मा दङ स्टाव लेबार माने मिस्ट्रि नङाबा जेसेबां गोदोरखि न' लुवा माने फिसा न' लुवा माने मिस्ट्रि नङाबा न'आ जाफुङा मावफुंनाया न'खौ साननानैल' थानाय जायो बेनि थाखायनो मिस्ट्रिनि खरसाया मा जाहैगोन गासै खामानि माने मिस्ट्रिनि खरसाया गासै गाथिनायनि प्लास्टारनि थिं देनायनि दरजा दाननायनि माने दरजा खयनायनि सबखौबो लानानै पार स्कुवेर फिट मा जादों इयाव 350 माने 350 आरो अल वर्क माने गासै खामानिखौ लानानै 350 हाय मामोन टटेल बेसेबांमोन डाबल 152 स्कुवेर फिटआव मा जाहैगोन 4,03,200 जाहैगोन आरो माने मिस्ट्रिनि खरसायाव 4,03,200
3,200 जागोन बेखिनि नक्सानि न'खौ दिहुननायाव कमप्लिट दिहुननायालागै मिस्ट्रिनि खरसायाव मा थांगोन होनदो मा थांगोन बेयाव 4,03,200 थांगोन इनिफ्राय लास्टाव मा दं इन्जिनियार फिस इन्जिनियार बिदि आसाम टाइपनि न' लुनाय इन्जिनियार नांलाया मिस्ट्रि प्रफेसनेल मिस्ट्रि लगायना होबानो हालांगोन इन्जिनियार फिस निलानो गोजा इन्जिनियार नांलाया जेनेबा इयाव दानिया टटेल बेसेबां जाहैखो इयाव बेखिनिखौ लानानै माने इटानि बालानि अन्थाइनि सिमेन्टनि लहानि दरजा थिं पाट मिस्ट्रि खरसा गासै 11,60,075 थाखा जाहैबाय आरो इयाव टटेल गासै 11,60,075 थाखा दा ओरैनो जेनेबा इयाव एक्सट्रा होना होनोसै आङो 20,000 एक्सट्रा जेनेबा इयाव 20,000 एक्सट्रा बे गोजा दिल्लीनि मोजां मोननाय बायदि 20,000 एक्सट्रा हमना ला जेनेबा नों मायबा मोनसे माल बायनो थांबाय जेनेबा बाला सिमेन्ट अन्थाइ मायबा मोनसे माल बायनो थांबाय बेयाव थांनायाव नों पानि लोंबोनाय बा मायबा मोनसे मोजां बुस्थु नुनानै लाना फैफानायाव बेखिनि खरसाया एक्सट्रा थांगोन आरो इयाव एक्सट्रा थांगोन 75,000 इयाव 811 ना 11,80,075 थाखा इयाव कमप्लिट जागोन आरो 11,80,075 थाखायाव बे नक्सानि न'आ कमप्लिट ओंखारगोन आरो दा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।